लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय आसाम ग्रामीण विकास बेंकनि बेलेन्सखौ माबोरै चेक खालामो। दा नोंथांमोनाबो आसाम ग्रामीण विकास बेंक एकाउन्ट दङब्ला नोंथाङा बेंकआव थाङालासे न'आव थानानैनो नोंथांनि आसाम ग्रामीण विकास बेंकनि बेलेन्सखौ नोंनि मबाइलजोंनो गोरलैयैनो नायनो हागोन। दा बेखौ नायनो थाखाय जों मोनसे आसाम ग्रामीण विकास बेंकनि अफिसियेल नाम्बारखौ जोङो सेभ खालामनानै लानांगोन। दा बे नाम्बारखौ आङो नै होनानै दोनखादों स्क्रिनाव, नोंथांमोना बेखौ सेभ खालामनानै लाग्रोनांगोन सिगांग्रो। दा नोंथाङाबो जुदि आसाम ग्रामीण विकास बेंकनि बेलेन्सखौ नायनोब्ला नोंथाङा बे नाम्बारखौ गावनि मबाइलाव सेभ खालामनानै लाग्रोदो। बिनि उनाव WhatsAppखौ अपेन खालामदो। आं दा WhatsAppखौ अपेन खालामनोसै। बिनि उनाव नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों आसाम ग्रामीण विकास बेंकनि अफिसियेल नाम्बार। लोगोफोर नोंथाङा बे नाम्बारनि गेजेरजों बेलेन्स नायनो हागोन, ट्रेनजेक्सन नायनो हागोन। दा आङो बे नाम्बारखौ अलरेडि सेभ खालामनानै दोनखादों। लोगोफोर नोंथाङाबो जुदि आसाम ग्रामीण विकास बेंकनि बेलेन्सखौ चेक खालामनो सानदोंब्ला नोंथाङा बे नाम्बारखौ सेभ खालामनानै लादो। सेभ खालामनायनि सिगां नोंसोर बेखौ मोनथिनांगोन लोगोफोर, नों लानाय मबाइल नाम्बारा नोंनि आसाम ग्रामीण विकास बेंकजों रेजिस्टार जानाय जाथारनांगोन, अब्लासो नों नायनो हागोन। दा आंना रेजिस्टारखा। दा जोङो गाव गावनि बेलेन्सखौ नायनो थाखाय बे WhatsApp नाम्बाराव मेसेज खालामहरनांगोन, हाय बा हेल' होनहरनांगोन जोङो। दा आं बेयाव हाय मेसेज टाइप खालामहरबाय। हाय मेसेज खालामहरनाय लोगो लोगो नै बेयाव डाइरेक्ट मेसेज सौफैफिनबाय लोगोफोर, लगे लगे मेसेज हरफिनो। बेनि उनाव नै बाहाय क्लिक खालामनानै होनांगोन जोङो अल सार्भिसेसआव। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नै दा बे अल सार्भिसेसआव खनसे थुनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे गोजौनि अपसनाव सेलेक्ट खालामनानै होनांगोन। आं दा नैबे अल सार्भिसेसआव थुनानै होनोसै। बिनि उनाव एकाउन्ट रिलेटेड सार्भिसेस अपसन नुनो मोनदों नोंथांमोना, बेयाव खनसे क्लिक खालामनानै सेनाव होनांगोन लोगोफोर। नै बेयाव गोबां अपसन दङ, नोंथांमोना नैबे फार्स्टनि अपसनखौ सेलेक्ट खालामनानै होनांगोन। बेनि उनाव आरो गावसिनिफ्राय मोनसे मेसेज सौफैबावगोन एकाउन्ट रिलेटेड सार्भिसेसआव। दा आं बेखौ सेलेक्ट खालामनानै नैबे सेनाव होना होबाय। नैबेयाव अल सार्भिसेस मोनसे अपसन दङ। दा बेयाव टेप बिल' टु एक्सप्लर अल अपसन लोगोफोर। दा जोङो बेयाव थुनानै नोंथांमोना माखौ नायनो बेलेन्स इंकाउरि लोगोफोर। दा आङो बेलेन्स चेक खालामगोन नालाय आङो नैबे फार्स्टनि अपसनखौ होनानै होनोसै बेलेन्स इंकाउरिखौ। बिनि उनाव नैबाय सेन्ड खालामनोसै आङो। सेन्ड खालामनानै होनाय लोगो लोगो लोगोफोर नायदो, नै नोंथांनि एकाउन्ट नाम्बारा बेयाव श' जागोन। नै नोंथांनि मबाइल नाम्बारा जुदि नोंथांनि आसाम ग्रामीण विकास बेंकजों रेजिस्टारबा नैबेबायदि एकाउन्ट नाम्बारा नोंनि एकाउन्ट आसाम ग्रामीण विकास बेंकनि एकाउन्ट नाम्बारा श' जागोन। दा आङो एकाउन्ट नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै सेनाव होनोसै लोगोफोर। दा सेनाव होनाय लोगो लोगो नायदो लोगोफोर, आंनि आसाम ग्रामीण विकास बेंकनि बेलेन्सा डाइरेक्ट बेयाव श' जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो गावनि आसाम ग्रामीण विकास बेंकनि बेलेन्सखौ बेबायदिनो नायनो हागोन गोरलैयैनो गावनि मबाइल फनजोंनो। नोंथाङा बेंकआव थांनांगौनि गोनांथि गैया। आङो नै गोरलैयैनो बेखौ नुनो मोनबाय। दा आंनि टटेल बेलेन्स नैबेयाव होनाय दंखायो। दा नोंथांमोनाबो जायफ्रा आसाम ग्रामीण विकास बेंक एकाउन्ट खुलिनाय दङ, बेंकआव थाङालासे गावनि मबाइलजोंनो बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन। दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।